हरनि 8टा 9टा रगो कासा ससियेल मीडिया दायो भाइराल होइन थाहा जे करबो आरडी ब्लकनि आन्डार इसासरी पन्चायतनि जे त्रिपुरा मथानि सिमिन जे टप लिडार जे बीजेपी दायो जइन खालायनाय जे मियाजों कासा मेसेज मारमानि बा रिपोर्ट मारमानि ओबो सम्पूर्ण फेक निउज बाकी फेक निउज इन हलाय थालाय थामिया जइनिं खायहा कयेकजन खायहा जों 7 बारनि खाना सर 23टा भटारनि खाना किन्तु एक्चुअली जे बरक जे 7 जन जे थांमानि बरक जत सीपीएम निसे अलरेडी सर सुदन्तिफ्रा दङ मतमक जांगुराम आकेसा ब्रंनाय जलिया बाजार ओरनि ब्रान्च सम्पादक सुदन्तिफ्रा बो दङ हलाय सीपीएम नि सिमिन अतुल चाकमा हलाय उ जागानि सदस्य दङ सिलगे कासा जों नुहा जे मियानि घटना दायो कुबाई चुन जायगा दङ कायसा बो हलाय शान्तिलाल चाकमा बो अलरेडी सीपीएम नि मेम्बार दंमोनि हलाय ब्रक जों बाय कयेक दिन बेले बेरेजा 6 तारिख बुध 30 तारिख दायो अर्थात 30 तारिख मार्च दायो ब्रक जों बाय बाक्सा फायै 2-1 दिन जों बेले बेरेजा बेरमानि परे ओलो हलाय ब्रतामा हा ब्रक जों बाय बाक्सा जखन जों तिप्रा माथारो पायहा हिन हलायबा बक जों बाय बाक्सा खायै कांमा जागा दायो ब्रक प्रचार खायनि आराम होइन थाला जखन बुथ डिक्लेयार माने परे न हलाय ब्रक जों जालार माने बेसी हा बाकी हलाय कायसा बियो मेम्बार कायसा बियो चेयरमैन जायखायबोनो जों इ दुइटा पोस्ट मारनाय जे स्पेनिश होनायनो जों बरं सा नक्ता जों बाक्सा फायमै ह जों ननो बिसा सामै ह न जों सांजि फा तांदरो नक जिन दायो जइनजि खालाय ह उ कोन जों बन बारबार सा साइफोजे हेक ब्रक अंगिया बारबार साइफोजे अंगिया सुदो जों मेम्बार बियो चेयरमैन बियो ब्रक जों बिनि बागै जों बनो जिने अलरेडी इचिनि इजासरनि पन्चायतनि चेयरमैन मेम्बार अलरेडी जों जइन पाइजा ब्रक जिने जइन बो खालाय खालायनो किन्तु ब्रक जइन खालायनो कोनो प्रमाण करे बक जों जइन खालाय जगिया बक जथ ब्रक सीपीएम निसे किन्तु ब्रक 2-1 दिन बक जों सामलाय खालायलाय जा केबो मियानि घटना दाय हलाय जों नुहा जे ब्रक तिब्रा मथानि हिनि सागै ब्रक टप लिडार बीजेपी दे था हिनि जोरेमनो बो सम्पूर्ण एकदम फेक न्यूज बो एकदम मिथ्या बादि बिनि बागै जों तिनि इसा सरिनि जथ लुकरनो तयै जों सानमु जोङो ओ फेक न्यूज ओबनो जों खुनजुर ताकान्दी ओबो एकदम हामिया बंनि ने जों न जथन मेसेज न खाता बायदि हिनै जों जथन मेसेज बिनि बागै ब्रक कांमा जों लगे अंगय जिनि कगनो यान कगनो उयां खाय बक राके कामा समखला सिलगे कायसा दङ गुप्तमनि त्रिपुरा हिनाय बो अलरेडी जों बनो वेलकाम खालायै जों बनो जखन जों सामं खाने वानथुय 10 तारिख जिनि बुध जे समय डिक्लेयार नाय उ समिन बान्ता जों बनो कायसा काउंटिंग एजेंट सामजाक उ काउंटिंग एजेंट कन्ट्रोसेबो थांगिया उ समय बो बीजेपी नि लिडार बायबो मिलि दङबो बिनि बागै जों बनो एक्सेप्ट को खाया उ एक्सेप्ट खायनि बारे ब्रक वानथुय ब्रतामा हिनाय तिब्रा मथानि टप लिडार हिनै सागै बुमंरुगै बीजेपी दे मिया जों जइन खामनि जों नहा आरा फिले कखला मेन हलाय